हेलौ लोगोफोर खुलुमबाय नोंथांमोनखौ गिबियावनो गासैखौबो सोंलां बरना लाग्रोनाय जाबाय लोगोफोर आं नोंथांमोननि थाखाय दिनै मोनसे गोजोनथाव रादाब लाना फैनाय जादों जोंहा सेन्ट्रेल गभर्नमेन्टनिफ्राय साख्रि ओंखारना फैगासिनो दङ दै गासै जोंहा टटेल साख्रिनि भेकेन्सिया 80,000निबो बारा दङ आरो बेजों लोगोसे नोंथांमोननि थाखाय मोनसे गोजोनथाव खौरां बेनो जाहैबाय बे 80,000निबो बारा साख्रिखौ नोंथांमोना एप्लाइ खालामनो हागोन मेट्रिक पास जानायनिफ्रायनो दा बेनिखायनो गासिबो नोंथांमोना भिडिअखौल' जोबजासिम नायलांबानो जाबाय आं नोंथांमोननिसिम साख्रिनि बागै डिटेल्सै खोन्थाहरनो सानदों बबेनिफ्राय जोंहा भेकेन्सिया फैदों बेफोरखौ नोंथांमोना बे भिडिअनि मिथिनो हागोन आं गिबियावनो नोंथांमोननिसिम गुरै खावलायहरग्रोनाय जायो नोंथांमोना सोरबाफोर चेनेलाव गोदानै फैदोंबा अन्नानै चेनेलखौ साबस्क्राइब खालामना लाग्रोलायदो जाहाथे नोंथांमोना बेबायदिनो आपडेटखौ मोनबाय थानो हायो नोंथांमोना नायनो हागोन जोंहा मिनिस्ट्रि अफ होम एफेयार्सनिफ्राय बे नटिस एबा लेटारा ओंखारना फैदों नोंथांमोना बेखौ नायनो हागोन डेटआबो 20 सेप्टेम्बर 2023 दा बेहाय माखासे खोथा लिरनानै होदों आं बेफोरखौ नोंथांमोननिसिम खोन्थाहरगासिनो दङ गिबियावनो जोंहा बबेयाव बेसेबां भेकेन्सि थागोन आं बेखौ नोंथांमोननिसिम खोन्थाहरनो सानदों जेरै नोंथांमोनाथ' मिथिखायो जानांगौ सिआरपिएफ बिनि थाखाय जोंहा टटेल साख्रिनि भेकेन्सिया बेसेबां थागोननो 29,283 जोंहा टटेल साख्रिनि भेकेन्सि दङनो बिनिफ्राय बिएसएफनि थाखाय जोंहा टटेल साख्रिनि भेकेन्सिया बेसेबां थागोननो 19,987 ता जोंहा टटेल साख्रिनि भेकेन्सि दङनो ओमफ्राय आइटिबिपि बिनि थाखाय जोंहा 4,142 ता भेकेन्सि दङ एसएसबिनि थाखाय जोंहा 8,273 ता भेकेन्सि दङ सिआइएसएफनि थाखाय जोंहा 19,475 ता भेकेन्सि दङ एआर माने आसाम राइफल्सनि थाखाय जोंहा 3,706 ता जोंहा टटेल साख्रिनि भेकेन्सि दङ दा बेखौ नोंथांमोना टटेलि दाजाबोबा जोंहा साख्रिनि भेकेन्सिया गासै जयै बेसेबां जायोनो 84,866 ता जोंहा टटेल साख्रिनि भेकेन्सि दङ दै दा बे जाहैबाय जोंहा भेकेन्सिया दा बिनिफ्राय जोंहा बे एग्जामआ बोरै जागोन बेफोरखौ आं दानिया नोंथांमोननिसिम खोन्थाहरनो सानदों नोंथांमोना नायनो हागोन बे जोंहा सेलेक्शन प्रसेसआ माब्रै जागोननो एसएससि नि जोहै जागोननो एसएससि जिडि माने स्टाफ सिलेक्शन कमिशन जिडि माने जेनेरेल डिउटी एग्जामिनेशन 2024 बेहाय बुंदों आरो नाथायबा जोंहा एप्लाइआ नभेम्बर मासनिफ्रायनो जोंहा एप्लाइआ स्टार्ट जागोन दै नभेम्बरनिफ्राय एप्लाइआ स्टार्ट जानानै जोंहा डिसेम्बर माससिम बे अनलाइन एप्लाइआ थाहैगोन बिनिफ्राय जोंहा एग्जामा 2024 मायथाइयाव जाहैगोन दै बे एसएससि जिडि कनस्टेबल जिडिनि थाखाय दे बेखौ नोंथांमोना मिथिना लाबानो जाबाय बिनिफ्राय भेकेन्सिया बेसेबां थागोननो 84,866 ता जोंहा टटेल साख्रिनि भेकेन्सि थागोन एबा भेकेन्सिया दङ दा बेखौ बेहाय मिथिहरखानाय जाबाय दै दा नोंथांमोना गासिबो रेडि जानानै थानो हाखासिगोन आरो भेकेन्सिया जोंहा एसे बुरजा जाखाबाय नालाय दा बे एसएससि जिडिनि थाखाय जोंहा काट अफ मार्कआ एसे खम थागोन एबाराव दा बेनिखायनो जायफोर नोंथांमोना बे एसएससि जिडि कनस्टेबल एग्जामनि थाखाय जायफोर थियारि जानो सानदों दानिफ्रायनो नोंथांमोना एसे गोसो होनानै फरायखाबानो जाबाय जाहाथे नोंथांमोना सेलेक्शनखौ लानो हायो आरो साख्रिया बेहाय जोबोद मोजां गासिबो एप्लाइखौ खालामनो हागोन नों हिन्जावसायानो जा हौवासायानो जा गासिबो नोंथांमोना एप्लाइ खालामनो हागोन बेखौ नोंथांमोना मिथिना लाबानो जाबाय सेलेक्शन प्रसेसआ जोंहा गिबियाव मा जागोन एग्जाम जागोन बिनि उनाव जोंहा फिजिकेल स्टेन्डार्ड जागोन बिनिफ्राय जोंहा मेडिकेल एग्जामिनेशन लास्टआव जागोन डकुमेन्टस भेरिफिकेशन बेफोरबायदिया थागोन बेखौ नोंथांमोना गासिबो मिथिखायो दा बे जाहैबाय जोंहा साख्रि फैगोना सेन्ट्रेल गभर्नमेन्ट एबा जोंहा भारत सरकारनिफ्राय बे भेकेन्सिया ओंखारना फैगोन नभेम्बर मासाव जोंहा अनलाइन एप्लाइ जागोन डिसेम्बर माससिम अनलाइन एप्लाइ जाहैगोन बिनिफ्राय जोंहा एग्जामा 2024 मायथाइयाव जाहैगोन दै बेखौ आं नोंथांमोननिसिम गिबियावनो खोन्थाहरखानाय थाबाय जाहाथे गासिबो जायफोर नोंथांमोना मेट्रिक पास जानानै दङ एबा जायफोर ग्रेजुएसन पास जानाय हायार सेकेन्डारि पास जानाय गासिबो नोंथांमोना एप्लाइ खालामनो हागोन बेखौ मिथिना लाबानो जाबाय जायफोर गोसो दङ जुदि नोंथांमोना एसएससि जिडि कनस्टेबलनि थाखाय जुदि नोंथांमोना गोसो दङबा नोंथांमोना एग्जामखौ मोजाङै होनो सानदोंबा दानिफ्रायनो गोसो होनानै फरायखाबानो जाबाय जाहाथे नोंथांमोना सेलेक्शनखौ मोननो हायो दा बेखिनियानोमोन माबाफोर सोंनांगौ दङबा बे साख्रिनि बागै नोंथांमोना भिडिअ कमेन्ट बक्सआव कमेन्ट खालामनो हागोन बे भिडिअखौ नोंथांमोना शेयार खालामबानो जाबाय चेनेलाव गोदानै फैदोंबा नोंथांमोना अन्नानै चेनेलखौ साबस्क्राइब खालामदो गोजोन्थों